अबेथिं खारनांगौ अबेयाव थाहैबावनांगौ हे गसाइ बोरै मिथिखो आंखौ मोसौ फानहरखोमादों होननानै बबेयाव थांबावनांगौ जायगाखौनो मोनला आंखौ कि हगारबावगोन बे आंखौनो दामखासिगोन आं बबेयाव थाहैबावनांगौ बे दाउ गन्द्रायावनो हाबना थानांसिगोनदां दाउ गन्द्रायाबो दाउ खि गोजा बेयावलाय बोरै हाबना थानांगौ जाखो आङो दाउखुमैसो अरजोबगोन बे हे गसाइ मा खालामबावनांगौ आंखौ बासायदो आं बुजाथारसिगोन ओहो आं गोख्रै थाखोमानांसिगोन जानाय नंला नाथाय थाखोमानो बहा बेयावनो जिरायना थानोसै आं नायसंफैनाय नङादां बे जायगायाव आयै रावबो नायसंफैयाबा हामगौ बेयाव दिनै सानसेखौल' आंखौ बारग'होदो खारथारनोसै आङो बे न'निफ्राय आयै दिनै सानसेल' आंखौ बासायदो ओइ मोसौ सिखाव आयै बेयावबो फैबाय माथो बेयावबो नागिरफैबाय माथो मोसौ सिखाव ओइ मोसौ सिखाव दामजानो गिनानै खारखोमादों बहा थांखो बे मोसौ सिखावा बेखौबा हनै दिनै नागारखाया आयं दङ ना बे मोसौ सिखावा गैया माथो आयं बिथिं फैयाखैदां आयै नुवाबा हामगौ नागिरलाय आयं नागिर मोजां नाय बबेबा खनाफ्राव दङ बियो सैताना र' आयं नायबावनि आं बेयावसो थाखोमाना दं नों मोसौ सिखाव नङाथ' फिथिं आंखौ अननानै दा खोन्थासै मोसौ सिखाव नोंखौबा हले दिनै आयं मोसौ सिखावा नाय बेयाव दं फैद' आयं फैद' हमलाय बेखौ हम हमखाबाय आं आयं हमखाबाय फैदोल' दा खारग'गोन बियो मोसौ सिखावा फिथिं आंखौ हगार बहाथो बे बहाथो आयं नै हमगासिनो आं फैद' लाजिनो रोङै निलाजि मोख्रा बुन्दि मा साहसै आंनि फिसिनाय मोसौखौ नों गावनि होननानै फानहरनो हाखो आयं हमनानै बुद्रुबो बेखौ दिनै रायजोफोरनि सिगाङावनो साखि होनानै बुगोन आं मोसौ सिखाव बियो होननानै आयं बुद्रुबो बेखौ अननानै लाबोया बेफोरबायदि बिहामजोखौ लाबो आयं बुद्रुना लाबो फिथिं हगारना हगारनो जल्दि फै जल्दि लाबो आयं लाबो हमनानै लाबो बुद्रुनानै लाबो सानफ्रोमबो दै गुसुजों दुगैनायखायनो मैला खाराखै बिसोरनि दिनै खर'निफ्राय दै गुदुं लुखुमना होजोबनि आङो लाबो